हाग्रानिफ्राय फिन गिख्रंथाव हाथियारफोर बोखांदों। थारैनो नंगौ, दिनैसिम रैखाथि हान्जाया गोबां समाव हाग्रायाव दोनखोमानानै दोननाय गोबां गिख्रंथाव हाथियारफोर बोखांबाय। बेबादिनो दिनैबो फिन गोबां गिख्रंथाव हाथियार बोखांदों नलबारि जिल्लायाव। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय गंसे गोथौ हाग्रानिफ्राय गिख्रंथाव हाथियारफोर बोखांदों। सन्देह खालामनाय बादिब्ला बे गिख्रंथाव हाथियारफ्रा दुथां उदखारफोरनि दोनखोमानानै दोननाय। नलबारि पुलिस लोगोसे पारामिलिटारि फर्सनि गोख्रों नायबिजिरनायाव नलबारि जिल्लानि सिङाव थानाय सेङानयनि साखाथियाव थानाय गंसे गोथौ हाग्रानिफ्राय गिख्रंथाव हाथियारफोर बोखांदों। बोखांनानै मोननाय हाथियारफ्रानो जाबाय गं6 पिस्तल, गं4 पिस्तल मेगजिन, 79 गर एके राइफलनि गुलि, 6 गर 9 एमएम गुलि, 10 गर 7.92 एमएम गुलि, 12.22 एमएम गुलि, थरबा गिख्रंथाव बम, गं4 बानायजानाय पिस्तल गुलि आरो गं3 एके राइफलनि मेगजिन लोगोसेनो 600 ग्रामसो बारुदखौबो बोखांनानै मोननाय जादों। आरो बे समाव बेबादि गिख्रंथाव हाथियारफोर मोननायखौ लानानै पुलिसनि नायबिजिरनाया गोख्रोंसिनै सोलिगासिनो। हाग्रानिफ्राय फिन गिख्रंथाव हाथियारफोर बोखांदों। थारैनो नंगौ, दिनैसिम रैखाथि हान्जाया गोबां समाव हाग्रायाव दोनखोमानानै दोननाय गोबां गिख्रंथाव हाथियारफोर बोखांबाय। बेबादिनो दिनैबो फिन गोबां गिख्रंथाव हाथियार बोखांदों नलबारि जिल्लायाव। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय गंसे गोथौ हाग्रानिफ्राय गिख्रंथाव हाथियारफोर बोखांदों। सन्देह खालामनाय बादिब्ला बे गिख्रंथाव हाथियारफ्रा दुथां उदखारफोरनि दोनखोमानानै दोननाय। नलबारि पुलिस लोगोसे पारामिलिटारि फर्सनि गोख्रों नायबिजिरनायाव नलबारि जिल्लानि सिङाव थानाय सेङानयनि साखाथियाव थानाय गंसे गोथौ हाग्रानिफ्राय गिख्रंथाव हाथियारफोर बोखांदों। बोखांनानै मोननाय हाथियारफ्रानो जाबाय गं6 पिस्तल, गं4 पिस्तल मेगजिन, 79 गर एके राइफलनि गुलि, 6 गर 9 एमएम गुलि, 10 गर 7.92 एमएम गुलि, 12.22 एमएम गुलि, थरबा गिख्रंथाव बम, गं4 बानायजानाय पिस्तल गुलि आरो गं3 एके राइफलनि मेगजिन लोगोसेनो 600 ग्रामसो बारुदखौबो बोखांनानै मोननाय जादों। आरो बे समाव बेबादि गिख्रंथाव हाथियारफोर मोननायखौ लानानै पुलिसनि नायबिजिरनाया गोख्रोंसिनै सोलिगासिनो।